Mailaरि जिंदाबाद कानिराम ब्रह्म जिंदाबाद कानिराम ब्रह्म जिंदाबाद जों देरहाखाबाय थैंक यू धन्यवाद आरो आंनि सातम बसुमतारिसिम साबायखर थाबाय आरो लोगोसे जोंहा सेन्ट्रेलनि सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारिया आर'नाइ सफैनो थाखाय बिथांनिसिमबो साबायखर होबाय दा हाबाफारिया आरम्भ जाबायानो नै दा आङो मानगोनां जोंनि सेन्ट्रेलनि सासे सेक्रेटारि जोंनि गेजेराव दंफायो मावथि ब्रह्म हाज'वारि आं बिथांखौ फंनैसो बुंनानै सेन्ट्रेल बिटिआरनि मानगोनां सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारि बाहानो लोगोसे नुदों हानाय जोंनि सेन्ट्रेल बिटिआरनि मानगोनां अर्गेनाइजिं सेक्रेटारि डक्टर सेंट्रल बिटिआरनि मानगोनां सेक्रेटारि मावथि ब्रह्म हाज'वारि बाहानो लोगोसे नुदों हानाय जोंनि सेंट्रेल बिटिआरनि मानगोनां अर्गेनाइजिं सेक्रेटारि डक्टर